Unless a solution is made, our movement will be continue because it's not movement of yesterday. It's continuing since last 40 years, almost half century. The movement is very genuine for genuine cause. It's for legitimate right, whatever in the Indian Constitution. So this movement should not be underestimated by the authority concerned. Whatever in the Indian Constitution, that's only demanded. Demand is the separate state within the Article 2 and 3 of Indian Constitution. So if Telangana can be created, why not Bodoland? मा होनदों बियो जोंनि दाबिया मा होनदों 40 बोसोर फुराना आरोना 50 बोसोर अलमोस्ट हाफ सेन्चुरि जाबाय होननानै बुंदों आरो बियो जेब्लासिम जोंनि जेंनाया सुस्रांजाया अब्लासिम जोङो मा सोमावसारबाय थागोन आरोना जेंनाया सुस्रांजादों आरोना दिनैनि दिनावहाय जाल्लालै मा होनदों बियो जुदि तेलेंगानाया जादोंबा जों मानो बड'लेण्डआ जाया नंगौना नङा दिनै नोंथांमोना मा तेलेंगानाखौ रुजुलायनानै रायलायदोंमोन आरोना बिसोर तेलेंगानाया जुदि जादोंबा मानो बड'लेण्ड जाया खोथाया बेसेबांबा गिदिर गिदिर आरोना अन्थाइफ्राबो गलिगोन खोमालै बिनि खोथाखौ खोनायोबा ओरैबायदि ओमफ्राय तेलेंगानाया माबायदि मोन्दों मिथिगौ नोंसोर बेसेबां सोमावसारदों बिसोरनि गासिबो मन्थ्रिफ्रानो रिजाइन होगुलायदों बिसिना जोंनो आलादा स्टेट नांगौ होननानै दिनै नोंसोर बिदि खालामनो हागोन लासिं सिं सियारनि थाखायनो नोंसोर दिनैहाय 80% चान्स दंसैमोन खोमालाय बड'लेण्ड जानायनि आंनि साननाय आरोना बेयो आं भुलबो जानो हागौ आंनि मथेबा आं दासिमबो सानो आरोना जुदि बिटिआरखौ नांथ'आ होनोमोनबा बड'लेण्डखौनो होगौमोन खोमालाय 80% चान्स थाबायमोन बड'लेण्ड जानायनि आंनि आइडियायाव आं दासिमबो सानो आरोना बेबायदि जिखुनु जाया नोङो तेलेंगानाखौ रुजुना होनदोंना बियो तेलेंगानानि बायदि नोंथांमोना खालामनो हागोन नामा दिनैनि दिनाव नोंथांनि सरकार नोंथाङानो 40 बोसोरनि दाबिखौ दिखांबोबाय थानाय बड'लेण्ड नांगौ आलादा रायजो मोनाबा जिराया होननानै बुंग्रा दिनैनि दिनाव नोंसोर रिजाइन होनो हागोन ना हाया आलादा स्टेट बिनानै दिनैनि दिनावहाय रायजो राजाया मिटिं खालामा मानो मोनसे कुइसन खालाम सार आलादा रायजो मोनगोन ना मोनला बड'लेण्ड दाबिगोन ना दाबिला बे मोनसे कुइसन खालाम बिथाङा मा एन्सार होयो नाय मा बड'लेण्ड मोनगोन ना मोनला होनोबा मा होनगोन दिनैनि दिनाव नोंथांमोना भिडिअखौ नायदो मा होनगोन बेयो दिनैनि दिनावहाय এই চুক্তিটো যে ঠগালে বডলেণ্ড বুলি কৈ পেলাই লাষ্টত কিবা আনিলে একো নহ'ল ন বডলেণ্ড ন ৰেছ এইটো কৈ বড়ো সমাজৰ ভোটটো আপচু মানে ইউ পিপল মানে আপচুৱে বেছি ভোট পাইছে প্ৰমোদে বা আপচুৱে যিহেতু বড়োসকলক ঠগাইছে বডলেণ্ডটো পোৱা নাই ক'ত বডলেণ্ড হৈ গ'ল Pramod Boro সেয়া আছিল হাগ্ৰামা মহিলাৰী আপুনি কৈছে যে ইমান দিন যি জনবড়োসকলৰ লগত আপোনাৰ জনসম্পৰ্ক গঢ়ি উঠা নাছিল নিৰ্বাচনী প্ৰক্ৰিয়াৰ মাজেদি আপুনি জনসম্পৰ্ক গঢ়ি তুলিলে কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে অভিযোগ কৰিছে যে এইবাৰ বড়ো ভোট আমি বেছি পাম কিহৰ কাৰণে প্ৰমোদ বড়োৱে বড়ো জাতিক ঠগিলে ন' বড়োলেণ্ড ন' ৰে শ্লোগান দি শেষত গৈ কিবাটো আনিলে বুলি কৈছে আপুনি কি কয় নাই এইটো কথাটো তেখেতে নিজৰ অতীতটো পাহৰি গৈছে কি তেখেতেও মানে যিটো আন্দোলন আৰম্ভ কৰিছিলে তাত মানে বন্দুকৰ গুলিত কামৰি শপত খাইছিলে কি যেতিয়ালৈকে বডলেণ্ড নহয় আমি সংগ্ৰাম কৰিম আৰু বহুত এটা ব্লাডশ্বেড হৈছিলে ভাইলেন্স হৈছিলে তেনেকুৱা এটা আন্দোলন কৰিছিলে তেখেতে পিছত গৈ পেলাই কাউন্সিল এটা লৈ পেলাই চুক্তি কৰিলে চ' এতিয়া কথাটো হৈছে কি বেলেগক আঙুলি দেখাইবলৈ বহুত ইজি এটা আঙুলি যদি আপোনাক দেখাই তিনিটা আঙুলি মোকে দেখাব গতিকে এইটো হ'ল ফৰ্মুলা নুबायना मा होनदों बियो थारमाने हाग्रामायाबो गोदो हाथियार लानानै बड'लेण्ड बिदोंमोन ओमफ्राय लास्टआव मा खालामगोन नों बिटिसि सुक्ति खालामदों होनदों ओमफ्राय जेनेबा हाग्रामाया आसि मोनसे खिथादोंबा गाव मोनथाम खिथागोन जाहैबाय थारमाने बेबायदि आरोना बे डेन्जार सालु मानसि आरोना बियो थारमाने लाख बर'फोरखौ लानानै बोराय बुरि जोंनि लाइमोन फरायसाफोरखौ लानानै माबायदि राजा लामा ट्रेन लामा जथेबोदोंमोन बियो ओमफ्राय दिनैहाय मा खालामदों हाग्रामाया बेबायदि खालामनायखाय गावबो खालामदों जाहैदों सोरबा खि जायोबा गावबो जाफानोसै आरोना बेबायदि दिनै रायजो राजानि गोसो रायजो राजानि साननाय हनायजों रायजो राजानि मिजिंजों दिनै प्रमद बर'आ गेलेदों आरोना थगायदों आरो बे थगायनायनि फाबा सानसे नांगोन आरोना बिथांनाव बे रोखा फेरेंगा गेल जानुखौ सावनायाव नोंनि गोसोआ माबादि मोनदों प्रमद नोंनि मन्दिरखौ सावबा नों माबादि मोनगोन नोंनि गोसोआव
मोदै गनायखौ नों सिनायगोना सिनाया सावा नोंनियाव थांगासिनो दं फेरेंगा प्रमद जेब्लायसिम जेंनाया सुस्रांजाया जेंनाया सुस्रांजाखालि आं गावनो बिदाय लागोन आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि सिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइखालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' आरो मा बुंदों बियो हाग्रामोन बायदि सिफ जानाय एमपि एमएलए जानायनि बेहा सिमां गैया जादों गावहा सिमां गैयामोन जेब्लानाखि बड'लेण्डनि जेंनाया जोबगोन अब्ला गावबो गावसिनि गामि सौरागुरि गामियावहाय बिमायमोनजों बा बिबै बिबौ गावनि बिमा बिफाफोरजों नामा खामानि मावनानै जाहैगोन आरोना बेबायदि खोथा होनदोंमोन आरोना बियो ओमफ्राय दिनैनि दिनाव मा जाखो बियो बा आबसुनि प्रेसिडेन्टखौ इलेक्सन जाहां जाहाङाव आबसुनि प्रेसिडेन्टखौ थारला नागारनानैहाय गाबला गाबलि फैनानैहाय रायजो राजाजोंहाय दिनै ओमफ्राय इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बिबान लाफैदों आरोना बियो सिफ जानो थाखाय दिनै मानो लब जाखो बियो गावनो गिदिर गिदिर खोथा बुङो बे सिफ एमपि एमएलए जानायनि सिमां गैया जाहैदों हाग्रामोन बायदि रायजोनि थाखायसो खामानि मावनो ओंखारनाय मानसि बियो ओमफ्राय दिनैहाय उरखाव गोराखौहाय जोख्लायनानै गावहा माबा प्रेसिडेन्ट जादों इउपिपिएलनि इलेक्सन जाहां जाहाङाव सिफ जानो थाखायनो थगायसुला आरोना थैखागोन आरोना बेजों ओरैबायदि थगायखायो राजा जानो थाखायनो लंकायाव जाहैनो थाङो बेनो राबन जाहैनो ओमफ्राय दिनै गावनो लंकायाव थांबाय आबसुनिफ्राय इउपिपिएलआव दिनै प्रमद बर'आ फैबाय ओमफ्राय नोंथाङा हाग्रामा महिलारि सारा दिनै मा होनगोन थारैनो प्रमद बर' सारा हारिनि थाखाय मोजां खामानि मावमारगोन ना बहा मोजां मानसि जाहैबाय बेलाय एक्सुवेलि प्रेसिडेन्ट थानाय समावनो जाथिखौ जाबादि थगायबाय बियो आरो राजनितियाव फैनानै फिसा थगायबावदों बेनि खोथाखौ सोर बिसास खालामनांगौ नंगौबो गोरलै न'आ आन्दालां सार मोजां खामानि मावमारगोनबो खोमालाय दिनैबो मावगोन खोमालाय सार नंगौना नङा प्रमद बर'खौ एक नाम्बार मिसा कथा कुवार हेडमास्टार जाम्बा खतम दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बावनो फोजोबनोसै भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना हो बाय